Audio Jungle. Audio Jungle. Kamu tahu ya kenapa? Kamu tahu ya kenapa? Ini kurus, bahan sendiri bahan. Ini kau semua. Planning again. Pulen no, kok teman tunai jatuh media orang belakin hambai, tangan himalaya sengkini orang jago cini Maharaja Bir Bikram ni simalongo paye, sengkini cinti pramot ni cini ohan besar orang paya koi, clean kelai nani logir lai tunggu, kena Maharaja Bir Bikram na asema sana regai, o jago jengbono boram doi khomtang no boglai nai, tegisa khakama kok haisi, cini hani bobagra eba 184 जना राजा साइ थांगै जे थांनाय जन राजा जे खै थांनाय रक बंनि सीमा लंगो बंनि सीमा लंनि मांथुं रक नायथखलायै साजुक तननानि बा पियाबा दिनि अमाहाके मुइतु रक बलं रक खलायै गोबां मा सिद्रा मित्रा माने खिबजाक नुगै बेलानो खा सावो तांगै हिमाले निजिना हानि बोबाग्रानो स अमाहाके हानां बिनाङै तनु अ बेलेगिनो खादमानि कक आगिनि सरकारनि सिमी ताबुसुक जरा केबो अमाहाके इनिशिएटिभ नाया जे अमनो नायथखलाय साजुगै गार्डेन अफ लाइट तननानि तांगामले जों नुगै मानो गोबां मा स्टेट अ थांगा हंगाय जाने जाने स्टेटनि मिनिस्टार थंनिया तांथ एमएलए थु जे कुनु जानजानि स्टेटनि बरन बरम बि बर थिमानि यागलबो बनि मांग थंनो साजुगै नायथखै तनमानगो जों एग्जांपल ताबुक थांनाय जराबो तामिलनाडु चिफ मिनिस्टार जयललिता थिका बिनि सीमा लंगो ताक थांनायनि बोसोर नायथखलाय साजुगै तनि बुइ आरो सारिगो लेना तै बिनि मांग थरनायने थालायो फियाबा चिनि अ हानि बोबाग्रा बेलाय न चिनि अ हाना नायकल कलांनाय चिनि अ दफाना साबे कलांनाय बिनि सीमा लंतिनि अर अमाके सिद्रा मित्रा खि र खिबजाक गोपर खिबजाक गोबां हामिया जाया र खिबजाक अ जाय वेस्ट र खिपायो अबन तै जों बेलायखनो खास हाजाक फियाबा जों गभर्नमेन्ट आपिल खायनाय अमाहाकेनो साब्रुमब्रुम क्लीन खायो सीमा लंनो नायथखलाय पार्क खायगे खुमरो स्नामियागै नायथखलाय तनने अंथुं अबन बागिनो जों तिब्रा माथरक दिनि फायै बोबाग्रानि खाना बिन आसेमा सामना बरम लायना बागै जों खुमरो बखायना बागै जों दिनि क्लीन खालाय दं।